खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। खख्लाबारि बियाब उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ बिजाथिखौ रबिबाराव फोसावगोन। 22 नं खख्लाबारि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दोलोनि गासैजोंबो सावरायनायनि गेजेरजों रबिबारखालि 11 रिंगानि सिगाङावनो इउपिपिएल दोलोआ बिजाथिखौ फोसावगोन। बे खौरांखौ इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो मुसलपुर बियाबनि एमसिएलए लोगोसे मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ होनानै खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ गोजोनै बारहोहरगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आथिखालाव टिकेट बिग्राफोरा एबा मोननो लुबैग्राफोरा गोबां दंमोनब्लाबो बिथांमोननि गेजेराव सोरबा सासेखौ फोसावबानो रावबो दुखु मोनलायनाय नङा आरो दोलोनि मानदान्दाखौ लाखिनानै गासैबो मदद होलायगोन। बेनिखायनो खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिया गोजोनै बारलांगोन आरो जाय बिजाथिया दोलोनिफ्राय सायख'जागोन बिथाङा 30,000नि बांसिन भट मोननानै देरहानो हागोन होननानै फोरमायबावदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। थिग दिनैनि जि मोनसे जोंनि जथुम्मा सेन्ट्रेल इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि इएम इनक्लुडिं माने एमएलएफोर बिथांमोनजों ज' सावरायनायनि गेजेराव मोनसे खोथाया फाइनाल जों गाबोन 11 बाजिनि आगोलाव मुसलपुर जि मावजि पार्क दङ बेवहाय गाबोन जों फोसावनाय जागोन आरोखि। जोङो खख्लाबारि समस्तिखौ बे बाराव जोंहा गोबां केन्डिडेट दंमोन। फैला जे बरगयारि बिथां आरो बिजु बरकसारि बिथां आरो मन्टु बर' बिथां आरो जोंनि आगोलनि एक्स जिएम अनिफ बिथां दंमोन। दा जोङो साब्रैनिबो मोनसे मोजां मोनसे हाबा खुंनानै होनो जोंहा गोसोमोन। हलिबा जों सासेनोल' हाबाखौ होग्रोनो होननानै जों एबार थिरां खालामबाय। गतिके गाबोननि सानाव खख्लाबारिनि माने मोजां मोनसे दिन आरो बयनिबो मोनसे गोजोननाय मोनसे थासारि सोमजिगोन होननानै आं आसा खालामो आरोखि। बेबायदि जोंहा जेबो रावहाबो बेबायदि साननाय हनाय गैया। जों गासिबो ज'नो बे सासे केन्डिडेटखौनो नेनानै दङ आरो दिनैनि दिनाव माखासे जेसेबां केन्डिडेटफोर जायफ्रा माने फारिलाइयाव दंमोन बिथांमोनाबो मिथिखागौ जायखौ जों केन्डिडेट थिरां खालामबाय। दा राजुहा भाबै बिटिआरनि रायजोनो बा आसामनि रायजोनोल' खोन्थानो बाखिसै। गतिके बेवहाय जोंहा दिनैनिफ्रायनो जोबोद बमा गावनाय खाना जानायनि थासारिया जोंहा सोलिगासिनो दंखायो खख्लाबारियाव आरोखि। बेवहाय जोङो बे बाराव जोङो राजनितिक इउपिपिएल हान्जा हिसाबै मोनसे हाबानि मोनसे थिलि खालामनानैसो मोनसे सिमां सिन्था सरसा खालामदों। बेवहाय इलेक्सन होननानै जेबो गैया। बेयाव जों जायखौनो थिखोगोन बेनो गोरलैयैनो देरनानै थांगोन आरोखि। आं आसा खालामो एबा 30,000निबो बारा जों बेयाव भट मोनगोन।